भिडिअखौ नायनायनि सिगां साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे लाइक खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय गासिखौबो गोसो गोरबोजों बरायबाय आंनि बे मिस्टार जकि इउटुब चेनेलाव दा बाथ्राया बेनो जोंनि जायगायाव फैनानै गुबुननि मानसिफ्रा जोंखौनो चाइनिस बुंनानै चाइनिस गो बेक बुङोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो जेबो गैया। बेनिखायनो जों साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां। आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दङ जोंनि पपुलेसनखौ नायनानै जों साफ्रोमबो साननो रोङो, फरायनो रोङो, बुंनो रोङो, खोनासंनो हायो, नायनो हायो। बेनिखायनो जों साफ्रोमबो साननाया जोबोद गोनां। जोंनि पपुलेसना जोबोद खम। गुबुना हाबै हाबै जोंनि जायगायाव हा दखल खालामदों, राजनितिखौ सेदों, जोंनि मोनथायखौ सेदों। जोबोद दुखुनांथाव। दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों। Garbi China just go back, go back! Go back, go back! Garbi go back! Go back, go back! Garbi go back, go back! Garbi go back!